लोगोफोर गासैबो मोजाङै दंना आंनि गोदान भिडिअ खनसेबाव गासैखौबो बरायना थाबाय जोंहा हाबा जानो थांनाय आरोना गामि खाथियाव हाबा दङ बे हाबा थांगोन जोङो ओमफ्राय जों हाबायाव मा मा जायो ओमफ्राय खैना गोदाना माबायदि दरा गोदाना माबायदि माने आंजों लोगोसे नायफानांगौनि ना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरा मा जाखो आंनि भिडिअखौ सोरबा आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल बाटनखौबो टिंटं खालामना होजोबबाय आरोना फैदो बिदिब्ला खैना गोदानखौ नायलांदो नै दायो जों सफैबाय आरोना गेट मोनखांनानै हाबनोसै दहायनो जाखांबाय ए लासनो लिंदों आरोना गोसो Jadi kamu? Das video. Hai, ini ke. Anak cemran kan. Cemran le. Ini apa sih? Hai bra, kena ini. Video mana? Zaman sih. Nah, dah jangan onkam dalam lapangan. Saya hapus onkam dalam sini. Ini lagi salah nih saya ini salah. Sama sahabat ini yang pada dalam saya interest nak yang sama saya dengan saya sambil aku saya akan mengangkat dan bersama kerja
दिनैनि आंनि भिडिअ'आ बेखिनियानो आरोना लोगोफोर जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै हो कमेन्ट खालामनानै हो ओमफ्राय आरो गोरोबनाय बेल बाटनखौबो थिं थिं मारिबानो जाबाय ना लोगोफोर बाय बाय